हेलो लोगोफोर गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव फिन खेबसे बरायनाय थाबावबाय 13, 14, 15 15 आगस्ट बयबो मिथिखागौ 13 आगस्टनि जे फालिथाय बे फालिथायखौ नोंथांमोना आं देखायनो सानदों होमबा भिडिअखौ आंजों लोगोसे नायफालांबाय थादो। अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द से महफूज रहे तेरी आन से जान मेरी ये रहे ना रहे।